खुलुमबाय आं सुक्रेश्वर बसुमतारी प्राइम 24 हेडलाइन्सआव गासिबो नायगिरिफोरखौ बरायहरबाय। दिनै आघोन दाननि 9 अक्ट' दिनै बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौतम आरो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौतमा आघोन दाननि फोरबो एबा ओंखाम गोरलै बावनाय फोरबो हिसाबै दिनै बेयाव खुंफुंदों। दिनै बे फोरबोखौ मानि थाखाय खुंनाय जायो बिथांमोननिफ्राय जोङो मोनथिनानै लागोन। प्राइम 24 हेडलाइन्स रादाबगिरि नोंथांमोनसिम आंनि साबायखर बावबाय। बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौतम आरो लोगोसे सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौतमनि बानजायनायनि गेजेरजों जों मोननैबो जयैनो दिनै ओंखाम गोरलै जानाय बे फोरबोखौ जोङो फालिदों। जों फुंनि हाबाफारिनिफ्राय फिरफिला बोर होनाय, नैथियाव गोथैसि बावनाय आरो थामथियाव बाथौ आर'ज आरो मोनथिना बेखौ जोङो दा सोलिबाय दङ आरो जोङो दान्दिसे उनावनो जे ओंखाम गोरलै जानाय बे बावजेननाय बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनो बे हाबाफारि लादों। जोङो आजै आजौमोननि जायखौ जों दा फालिदों आजै आजौनिफ्रायनो जोङो परम्परागत दोरोङारि बियो सोलिबोनाय मोनसे नेमखान्थिखा। जोंहा गिबियाव जोंहा बैसागु फोरबो दङ, नैथियाव जोंहा आमथिसुवा फोरबो दङ, थामथियाव जोङो से खाथि माइनाव खेराइ फोरबो दङ, ब्रैथियाव जोंहा ओंखाम गोरलै जानाय फोरबो दङ, बाथियाव मागो फोरबो दङ। जोंनि ब्रैथि फोरबोआ जाहैबाय ओंखाम गोरलै जानाय फोरबो। बावहाय बर'फ्रा बाथौ धोरोमारिफ्रा जिहेतुके आबादारिजों थांनानै थायो, आबाद मावनानै जाग्रा मोनसे गेरेमसा मोनसे हारि। जोङो फोथाराव गोबां दैज्लांसे सान्दुं अखा खदालजों सिखाजों हालेवनायजों बायदि खस्थ' खालामनानै जोङो जानाखि आबाद मोनो, माइसालि माइ गुबुन गुबुन रोखोमनि आबादबो जों मावनानै मोनोब्लाबो गाहायै बर'फ्रा गोदोनिफ्राय माइसालि माइखौ गुबै बिथा खालामनानै बे माइसालि माइआ आघोन मासाव मोनो। आघोन मासाव मोननायाव जोङो आगो लायनाय मोनसे हुदा दङ। बे आगोफोरखौ जोंनि न'खरनि फिसाजो एबा बिमा माइनावफ्रा बिसोरो मोनसे आसारनि गेजेरजों बरायना लाबोनानै बिथांमोना 1 आघननिफ्राय 9 आघनसिम बे समखिनियाव बिथांमोना लायनानै दोनफैयो। बे 9 आघननि 9 खालाराव बे ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ गामिनि रायजो राजा लानानै न' खाथिनि सुबुंफोरखौ लानानै न'खर न'खरबो बेखौ फालिनाय जायो। आरो दा सावरायलायनायनि गेजेरजों जोङो बियाब आफादाव बा गामि बाथौ खेराइसालियाव बेखौ ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ दा जोंनि बाथौआरिफ्रा जोङो गोबांखौनो जों फालिबोनाय नुयो। बिनि ओंथिया जाहैबाय जोङो आबादारि, जों आबादखौ जाय सोरजिमा गोहो दङ बिमा माइनाव, लोगोसे बे आबादखौ मावनायाव जोंनो रजं बोराइ जोंनि बे गुरुमोना जोंनो होलांनाय जेनोखि आइजें लाइ लथर जेरै नांगोल, जंगाल, सिखा, रुवा, बायथालि, खदाल बायदिसिना आबाद मावनायाव बाहायनाय लाइ लथर बे गासैखौबो जोङो बै माबाखालि ओंखाम गोरलै जानाय फोरबोखालि जोङो बिसोरखौ सुस्रानानै ओंखाम गोरलै संनाय ओंखाम ओंख्रिखौ संनायखौ बिथांमोननो बावनानै बे खदाल सिखा लाइ लथरजों माबा मोनसे जोङो माबा मोनसे मावदों, माबा मोनसे हानि खालामनाय जेरै एम्फौ एनला दानथारफ्लांनाय, खानस्रि सस्रमा जावथारफ्लांनाय बेफोरनिफ्राय माबा मोनसे खन्दन मोनगोन नामा बेखौ माबा बिनानै जों बयबो मोखां नायलायलाय बे ओंखाम गोरलै जानायखौ ज' राननानै जालायनाय हुदाया नै दिनैसिम फैगासिनो दङ। ओंखाम गोरलैखौ जोङो दैलांसे देहाखौ नांनानै एम्फौ खानस्रि जावथारनायनि अनगायै जों बेखौ जाजेननाय समाव दुब्लि फोथारनिफ्राय आलारि बाथि फोजोंनानै बेखौ गसाबा हाना लाबोनानै जों बेयाव मोखां नायलायलाय गासै रायजो नाङै एबा न'खर खाथिनि सासे सानै लानानै रुजु रुमु जानाय जायो। बे फोरबोखौ सिगांनिफ्राय जोङो माबोरै फालिबोगासिनो दङ एसे फोरमायनो हागोन नामा? बे फोरबोखौ गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि आबौ आबैमोना बे फोरबोखौ दिन्थिबोनाय लेखा दिनैसिमहालागैबो जों दिनै बे फोरबोखौ फालिनायनि गेजेरजों
बे ओंखाम गोरलैखौ जानाय जायो।